आङो बिफां गायनो नागिरदों आरोखि मोनागुलायबाय माने जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनिबो बिफां सफैदों आरोखि ओमफ्राय गायथार नांगौमोन आरोखि ओमफ्राय गायनोसै आरोखि आङो ओमफ्राय फोथांनो हागोन ना हाया मिथिला फांनै फांनै गायनांगौ नो ओमफ्राय आं गायनोसै आरोखि गायनोसै आङो हांनाय बिलाइफ्रानो गैला सिरिजोब्बायसो आया जा जायगा आन्दायबाय आङो बबाव गायनांगौ आया जा नसिब आजा नसिब मा जाखो बेलाय माला मा खालामनो जाखो फैनो आजा बोरमा जाबा मोसौ जाबा थांनाय नङा ना गासोदों हाखौ बोरै फांसेया दख'नाया बुरजा जाजोबसिगोन थाखो नांगौनो बै सिङाव गायनोसै नामा आजा मोनसे गायदों गोजोननाय थाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय भिडिअखौ नायनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर ओमफ्राय माने बिफांखौ माने जोङो गायनांगौ आरोखि ना बयबो गायनांगौ जोथोन लानांगौ बिफांफोरखौहाय माने बिफांफोर थायोब्लासो जोंनि बारहावाया माने गोग्गो जायो जोंनि देहाफ्राबो मोजां थायो आरोखि